गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्मानि दिनै जोबथा सान। सरायबिलाव 6 आरो 7 डिसेम्बराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 32थि बोसोरारि जथुम्माया दिनै जोबथा सानाव आगान होबाय। जोबथा साननि हाबाफारि बादियै फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनि सावगारियाव बिबार बावनाय बायदिनिफ्राय हाबाफारिया जागायजेनो। बेनि उनाव रुंसारि हरिभूषण ब्रह्म गोसोखां खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाबो जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिखौ मिरु बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि निलिमा बसुमतारिया बेखेवनानै होयो। गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रसन्नलाल नार्जारिया फोरमायनाय बादिब्ला दिनै जोबथा साननि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन। साबायखर थाबाय बिथांनिसिम। दिनै बे समाव रुंसारिफोरनि बिबार बावनाय नोंथांमोननिसिम खौरां बुंनायनि सिगां फुंबिलिनि बे खौरां बुथुमग्रा नोंथांमोनखौ आंनि अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दा दिनैहाय गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 32थि खेब बोसोरारि जथुम्मायाव सरायबिलनि बे गेवलां लांगोना फोथाराव साननैनि हाबाफारिजोंहाय खुंनाय जादों। दिनैहाय नैथि हाबाफारि हिसाबै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। दा दिनैहाय मोनसे बाथ्राखौ जोङो बर' रायजो राजा आरो फरायसुला फरायसुलिफोरखौ लोगो लानानै आरो माखासे बे सरायबिल हालामनिनो माखासे इन्टेलेक्सुयेल आरो माखासे थुनलाइ सिबियारि, समाज सिबियारिफोरखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिसोरनि सिगाङावहाय माखासे बाथ्राफोरखौहाय बरनायनो मोननानै, खोन्थानो मोननानै जोबोरैनो आङो गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै गोजोननाय मोन्दों। दा दिनैहाय गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 32थि खेब बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों जों बेखौनो बुंनो लुबैदों दि जे थुनलाइ आफादनि बोसोरफ्रोमबो बोसोरारि जथुम्मा बा बोसोरसालिया जथुम्मायावहाय जों बिदिनो गोबांथार रां रुफा गारनानै रायजो राजानो मोनसे बर' थुनलाइनि मोनसे गोथार थांखि, बर' थुनलाइनि मोनसे गोजोरथि बाथ्राफोरखौ सिन्था खालामनानै जोङो अरायबो रायजो राजानि सिगाङाव लोगोसे फैबाय थानाय इयुन जोलै हान्जा फरायसुला फरायसुलि बिथांमोननो जों मेसेज होबोबाय थादों। बे जाहैबाय जोङो बर' हारि हिसाबै सिक्स सिडुल मोनबोनाय मोनसे बयजोंबो गनायजानाय मोनसे बर' माहारि। बे सिक्स सिडुल एरेन्जमेन्ट मोननाय माहारिया दिनै सिक्स सिडुलखौ फोथांबाय थानांगौबा, जोंनि बे मोनखानाय सांबिधानिक अधिकारखौ जोङो फोथांबाय थानांगौबा, जों बर' रायजो राजा, बर' फरायसुला फरायसुलि आरो जोंबादि आफाद दैदेनगिरि बिथांमोननिबो माखासे मावथांखि आरो गोजोरथि बाथ्राफोरखौ जों सिन्था खालामनानै बे बाथ्राफोरखौ जों अरायबो फोरमायबोदों। बेजों लोगोसे सिक्स सिडुल एरेन्जमेन्ट मोनखांनायनि लोगो लोगोनो जोङो बर' रावखौहाय गेदेरथार मोनसे कनस्टिटिउसनेल मोनसे संबिधानिक अधिकार जों मोनदों। बे जाहैबाय भारत सरकारनि अननायजों, बिथांमोननि गोसो जानायजों जोङो 8थि फारिलाइयावहाय जोंनि बर' रावखौ सोसननो हादों। दा जोंनिबो खुद्रिनायाव, जोंनिबो बुंबाय थानायावहाय भारत सरकारा जोंनो होनो बाध्य जादों। दा बेखौहाय जोङो 8थि फारिलाइयावहाय मोनदोंब्ला दिनैहाय मोनसे बाथ्राखौ बुंबावनांगोन जे भारत हादराव गासै 1652 राव दं। बे रावनि बिथोरावहाय 20था मोनसे रावा मोनसे बर' रावाबो मोनसे गनायथि मोनबाय नेसनेल लेंगुवेज हिसाबै। दा एफा गिदिर मोनसे सांबिधानिक सुरक्षा मोननाय, सांबिधानिक मोनसे माने मा होनना बुङो अधिकार मोननाय बे रावखौहाय जों जुदि फोथांनानै लाखिनो रोङाबा जोंनि थाखाय जोबोद माने दुखुनांथाव बाथ्रा जागोन आरोखि। नंखायनो आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेरजों, मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो लुबैगोन, साफ्रोम बर' फिसाफ्रा, साफ्रोम बर' दैदेनगिरिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै बर' आइजो अनसाय आफाद, बर' हारिमु आफाद, बर' समाजारि आफाद आरो बर' थुनलाइ आफादाथ' दंखासैयानो। जों बयबो बेनि थाखाय गोबांथार खामानि मावबाय थालांनानै बे रावखौ जोथोनै जोङो दोनबाय थानो हायाब्ला जोङो दुखुनांथाव बाथ्रानि बादै जेबो जानो हाया। दा नोंखायनो जोङो बे दाइनथि फारिलाइयाव मोननाय बे भाषाखौ जोङो बयनिबो जोंनि रावखौ गोहोम खोख्लैनांगौ, जाहाथे बर' रावखौहाय बयबो भारत हादरनि साफ्रोमबो मानसिफ्रा माने बुजिनो हायो, जोंनि रावखौ रेसपेक्ट होनो हायो, भेलु होनो हायो, जोंनि रावखौ रायलायनानै मोजां मोनो। बेखिनि खोथाखौबो जों सिन्था खालामनांगोन। नोंखायनो दिनै 32थि खेब गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौ फोरमायनो मोननानै आरो रायजो राजाखौबो खावलायनानै जोंनि रावा अरायबो जोरबाय थाथों बेखौ मिजिं थिनानै आङो बे बाथ्राखौ बुंनानै एसेखिनियाव दोनथ'नाय जायो। दिनै गेवलां मेलावहाय जोङो बिटिआरनि सिएम मानाव गेदेद मुस्रि प्रमद बर'आबो जोंनो दानि फुंबिलियाव मोनसे खौरां हरदों जे नोंथांमोननि बोसोरारि गेवलां मेलाव आं थांगोन, नोंथांमोननि लुबैनाय बादि आं नोंथांमोननि बे हाबाफारियाव गेवलां मेलाव नुजाहैगोन, बिबुंथि लाखिगोन। नोंथांमोना आंखौ फोथाय, जेबो उल्था फाल्था साननो नाङा, आं थांगासिनो दं, बे बाथ्राखौ बुंदों। बेजों लोगोसे जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनि मानगोनां मानाव गेदेद मिरु थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारि साराबो आंजों दासो फुङावहाय बाथ्रा सावरायहरदों। आं फन हरदोंमोन, सार नोंथाङा बेस्थ'आव दं नामा? नोंथांखौथ' फैनो जोङो आसा फालिदों, नोंथाङा फैनो हागोन ना? बुंबाय बे जों आं सियर, आङो 12 रिंगायाव आं सौहैगोन, नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा, आं सौहैगोन। बेजों लोगोसे जोंहा मानाव गेदेद गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी सारबो फैनांगौ। बेजों लोगोसे क'क्राझार बियाबनि मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङाबो जोंनो बोसोन हरदों जे आं थांगोन होननानै। बेजों लोगोसे जोंहा कुसुगाव बियाबनि इएम मानाव गेदेद मुस्रि उखिल चन्द्र मुसाहारि बिथाङाबो फैनो खोथा होदों। जों बिथांमोनखौनो दा माने गेवलां मेलाव नुजाफैगोनखौ आसा फालिनानै नेनानै दङ। गुबैयै गेवलां मेलाव मा मा सावरायनाय जागोन? गेवलां मेलाव जोङो जोंनि बर' राव थुनलाइखौ बोरैहाय गुवारै गेवसार होनो हागोन, बिनि जोथोनखौ जों बोरै लानांगौ, साफ्रोमबोनि दायथ'आ सोरहा सोरहा दङ बा सोर सोर बेखौ नोजोर होनाया मोजां, सोर सोर बेखौहाय भेलु होगोन, बे खोथाफोरखौबो जों गुवारै सावरायगोन। आरो मानाव गेदेद जेनेबा सिएम बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बेनि खोथाखौ जोंनो गोबां समाव बुंदों जे बर' रावखौ जोथोनै दोननांगौब्ला नोंथांमोन बर' थुनलाइनि मावथिफारा नोंथांमोनानो रासिन माने आग बाग लानांगौ। बेजों लोगोसे नोंथांमोना।